त्रिपुरानि जे राजनैतिक चेहरा और बुंनो थांबा जेहेतु पार्लियामेंटनि इलेक्शन एकदम बेसेबां फार्स्ट बोसोरा दा बबेयावथ' पलिटिकल पार्टी दं इलेक्शन नाहारो जानिबाबे गावनि राजनैतिक खायदाथिनि बागै बयबो सक्रियाव दं बिदिनो बीजेपी साव जों त्रिपुरानि बिग्राथिफोरनो जों बाथ्रा हायो कारण IPF एक सीटफोरबो गैया अन्यदिके IPF बार बार मावफाव सायख'या दाबो खाव खनाबो थानाय जे IPF बीजेपी विधानसभा जो माने यागोलो जखन क्षमता पाइछा अतले पार्लियामेंटनि बिकासनि इलेक्शन आजागाव पूर्व त्रिपुरा आसन्न IPF के मास मारिनाय और बीजेपी सुबुंनो IPF के पूर्व त्रिपुरा लोकसभा आसन याकादे दिया है बीजेपी आबुनि फलाफल आगामी दिनाव माननो